खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव जों दंफैयो बर' हारिमुनि सासे मैखोम रोंगौदामसा दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे समनि आफादगिरि बिथाङा जाबाय बिल्ला कुमार ब्रह्म बिथाङा बर' सोमावसारनाय एबा बड'लेण्ड मुभमेन्टजों गिबि समनिफ्राय नांथाबबोदोंमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बड'लेण्ड सोमावसारनाया जुरिदोंमोन 2 मार्च 1987 मायथाइयाव बै समनिफ्रायनो बिल्ला कुमार ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोमावसारारि जानानै गोबांथार बिफाव लादोंमोन बिनि उनाव बिथाङा हारिमु थिलियाव आगान होदों सावथुननि थिलियाव बिथाङा आगान होदों आरो दा समाव बिथाङा समाज सिबिनायाव नांथाबनानै बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि खामानि मावनो थाखाय सिगांदों बिथाङा गसाइगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय 5 नं सराइबिल पिएफ एबा ब्लकनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि जानानै दङ जोङो बिथांजों सावरायनि बिथांनि उन्दै समनि बाथ्रा फरायसा समनि बाथ्रा लोगोसेनो बड'लेण्ड सोमावसारनायाव बिथांनि बिफाव आरो बिथाङा जोंनो दोंसे मेथाइ खोनासंहोगोन बिथांनिफ्राय जोङो गासै बिथिंखौ बुजिना लानि जे आगु समाव बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव माबोरैहाय बाहागो लाफादोंमोन आरो दा समाव बिथाङा माहारि सिबिनायाव माबायदि खामानि मावगासिनो दङ बिथांनो जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय सिबिनाय होयो आरो खुलुमनाय होयो नोंथांनो खुलुमनाय होबाय नोंथांमोनखौ आं बड'लेण्ड इंखंनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावबाय नोंथाङा फरायसा समनिफ्राय गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बर' सोमावसारनायाव बाहागो लाबोदों आरो नोंथाङा मोजां देंखोगिरि जों बेखौ मिथिगौ नोंथाङा सावथुननि थिलियावबो बाहागो लादोंमोन आरो दुलाराय बर' हारिमु आफादनिबो मोनसे समनि नोंथाङा आफादगिरि जादोंमोन आरो दुलाराय बर' हारिमु आफादखौ नोंथाङा दैदेननायनि गेजेरजों बर' हारिमुनि गोबांथार बिथिंखौ माने थामोनथायारि फारसे लाबोनो नाजादोंमोन बेखौ जों मिथिगौ दा समाव नोंथाङा समाज सिबियारि जानानै दङ बिपिएफ दोलोजों नांथाबफानानै दा नोंथाङा गिबियावनो बुंजेनदो नोंथांनि उन्दै समनि जिउनि बाथ्रा आरो फरायसा जिउ लोगोसे बर' सोमावसारनायाव माबोरैहाय बिफाव लादोंमोन बुंनो थाङोब्ला आं उन्दै समनिफ्रायनो बाहेरायाव बांसिन बेरायनाय जादों दाना आंनि बिफाया साख्रि फिसा मावोमोन जे जों उन्दैनिफ्रायनो कवाटाराव थाबोनानै बिफाजों थाफानानै फरायबोनो मोन्दों फैयै फैयै आं क'क्राझार हायार सेकेन्डारिनिफ्राय मेट्रिकखौ पास जादों बे पास जाखांनानै आं शिलंआव एसे एडमिसन लानानै कয়েকদিन थानाय जादों बे समावनो आसुनि आन्दलना बिराद गिदिर जाबायमोन बे समाव लोगोफ्रा तखन बुंलायलायबाय देनां दावराव बारा जाबा थांलाय फैलाय दिगदार जागोन बे समाव बिराद खस्थ'मोन कमिउनिकेसनाबो ओमफ्राय खारबोफिनजोबनानै जों गसाइगाव कलेजाव हाबफैफिनदों बे गसाइगाव कलेजाव हाबफैनायनि उननिफ्रायनो जोङो तखननिफ्रायनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव एफा एफा आन्दलननि हाबभाबखौ मोनखाबायमोन होमबा जाथ'वाखैमोन बा जोंना अर्गेनाइज सोलिगासिनो दंमोन जायगा जायगा आनसलिक दानाय माने फेदेरनाय जिल्ला दानाय माबा बेफ्राव इउनिट दानाय बेफ्राव मोनसे आगोलाव इउनिट सिस्टेम गैयामोन दा आनसलिकल'मोन उनावहाय बे इउनिट सिस्टेमजों थांथ'यै समावनो जों आनसलिक गसाइगाव आनसलिकआ बिराद गिदिरमोन बे गसाइगाव आनसलिकखौ मोनब्रै सिफायनाय जादों उनावहाय कुसुगाव आनसलिक फर्ट इउनियन आनसलिक ओमफ्राय गसाइगाव आनसलिक बिदि जों सिफायलायनाय समावनि जों दैदेनगिरिमोन बे समावहाय
ओमफ्राय जोङो गसाइगाव आन्सलिकनि जानानैनो जों मावबाय थायोमोन बेनिफ्राय जोङो ग्रेजुएसन लाखांनायनि जोंथ' जोंनि बेसआ 85-86नि ग्रेस बिएसआ पास जाखांनायनि उननिफ्रायनो जों बे भाबखौ एफा मोनफैबाय बेनिफ्राय दुर्भाग्य जोंनि बे समावहाय इउनिभार्सिटि फरायनांगौ दंमोनब्लाबो बै समाव सबनिस असमियाफोरनि गादबनायाव गुवाहाटी बुहुम फरायसालियाव बारा जों बर' मानसिफ्रा फात्ता मोनामोन जाजुने हाबनाया गोसो दंमोनब्लाबो एसे हजोंहाय गिनाय मोनसे संखिनाय दङाव बांसिन मानसियानो जोंनि बे ओनसोलनि फरायनायनि थाखोआ बिएआनो लास्टमोन खुब खम मानसि सालाक सुथुर न'खर मोजां एभेलेबल मानसिफ्रा साफा सानै फरायोमोन बे समाव एथ' एभेलेबल एमए फरायग्रा मानसि गैयामोन जोंनि दिनाव आरो बे समाव गोब्राबबो जाबायमोन हारियारि दांगा जाहां बेबादि रोखोम जायोमोन बिनि सायाव बे गहपुर थहपुर ककिला मिलनाव हारसा मानसिफोरा बर'खौ सावबायमोन एसामिसफ्रा बे सावनायनि गोहोमाबो बारा गोमोरथ'वाखैमोन बेजों लोब्बा लानानै जोंनाव एसे गिनाय संखिनायफ्रा दंखायोमोन जाजुने जोंनि मानसिफ्रा थांनानै बाहाय फरायनांगौनि परिबेसखौ बारा मोजां मोनहरखायामोन जाजुने जोंनि मानसिफ्रा फरायनाया खुब गोसो दंमोनब्लाबो बुहुम फरायसालियाव एडमिसन लानायफ्रा खममोन बिनि जायै दा जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबै जों आन्दलन सोमावसारनाय गुदिनिफ्रायनो जोंनो सेनियर बेच बे आन्दलन बड'लेण्ड सोमावसारनायनि बेचआव जोंनो फ्राय सेनियर बेच जोंनिफ्रायनो गासिबो बे भलान्टियार पस्ट दानायनिफ्राय एमएफ दानायसिम जों लोगो मोनजोबनाय आरो आङो बे बिए पास जाखांखाबाय साख्रि सुख्रि मावथ'वाखै मावनो मोनदोंब्लाबो बे समाव ओरैबायदि मोनसे परिबेस लाबाय जोंनि गेजेराव गोजानाव फरायग्राफ्रा फरायमोना फैफिनजोबनांगौ साख्रि लाग्राबो गारना फैफिननांगौ बे रोखोम मोनसे परिबेस लाबोदोंमोन आरोखि बे फाल'फ्रा माखासेया फैजोबबाय बे सालाक सुथुर साफा सानै खारखोमा एसे साक्सेस जाबाय फरायहैनायावबो जों खिन्थु थांनो मोनाखिसै आरो इउनिभार्सिटि लेभेलखौ गानोबो मोनखायाखिसै दा जायानो हक फैयै आन्दलना गोब्राबनिफ्राय गोब्राब जाबोबाय बेनिफ्राय जोंखौ भलान्टियार फर्स दानायनि गेजेरजों जायगा अर्गानाइज खालामनो फाथायबाय बे समाव मख'थावा सनाराम बाग्लारिया कनभेनरमोन डक्टर फुकन बरुवा चेयारमेनमोन बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ सासे सायख'दों बै जोंनि बासबारियाव जानाय जोंनि बिराद गिदिर मोनसे ऐतिहासिक जारिमिनारि जोंनि बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायावनो थांखिफोरखौ आजावनाय जादोंमोन थांखि आजावनायनि उनावनो बिनि अखानायैनो जेलानाखि जोंना जोबथा माने गेवलां मेल जोबखांनायनि उनाव हरावहाय जोंखौ लाखिबाय नोंसोर उमुगा थांथ'नो मोना बिदि जालायलायनानै आंखौ मोनसे दायथ' होबाय बे समाव जोंनाव गारि भारा मोनामोन एकदम कचबिहाराव थांनासो लायनांगौमोन गारि भाराखौ आङो धुबुरीजों थांनानै कचबिहाराव गारि गंथाम एम्बासादरमोन बे समाव बेखौ भाराखौ लानानै फैबाय आं बे जथुम्मायावनो अरुणाचल स्टुडेन्टस इउनियननि निना खादुखौ जों लाबोलायदोंमोन बेजोंहाय आलासि महरै बिथांखौबो आंजों थाफाबाय थादों आं गारि गंथाम लाबोदों गारि गंथाम लाबोनानै उपेन्दाया जोंखौ सेलेक्ट खालामबाय नोंसोर बे जायगायाव थांनांगौ आरोखि ओमफ्राय पिटिसि एरियाखौ सिफायनोब्ला पिटिसि एरियानि गोहोमखौ थेर बेथेर खालामनोब्ला बै पिटिसियाव थाबोबाय थानाय माखासे सोद्रोमाफोरनि दारैसो सिफायनो हागोन होननानै माखासे मानसि थिखांदेरबाय बे समावहाय डक्टर बिभुति भुषन ब्रह्म बेया पिटिसिनि दारायबाय थाग्रामोन बियो आबसुनि प्रभाबाव फैनानै जोंजोंनो थाफायफिनदों बियो उनाव पिटिसिखौ गारदों हेमेन्द्रनाथ ब्रह्म गसाइ गंगर मुसाहारि दानि जोंनि बासुगावनि आदा सुभाष बसुमतारी बिनिफ्राय बे माखासे मानसिखौ लानानै दैदेनलांनांगौ जेराव पिटिसि गोहोम दं बाहाय एबसुनि आन्दलननि बिसयै बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाथों प्रभाब खोख्लैनो थाखाय अर्गानाइज खालामनो थाखाय लांदों बे समाव आबसुआ मोननै जाबायमोन बे खाख्लारि साइनारि ग्रुप पेरालाल एबसु जाबायमोन बिसोरो ओमफ्राय थांबाय गारि थारि भारा लानानै आंबो थांफाबाय सनाराम बाग्लारिबो थांफाबाय बे गागि मानसिफोरखौ दैदेनलांनांगौ होननानै हरखाब मोनसे मेसेज फैबाय बरपेटायाव सहैब्ला जे सनाराम बाग्लारिखौ कनभेनरखौ मानिबा मोनसे इमारजेन्सि मेसेज हरबाय डक्टर फुकन बरुवा बियो आंखौ दायथ' होनानै बरपेटानिफ्राय गावस्रा लांफिनदों
दा आं थांफाबाय मथा-मथा ओमफ्राय आङो बेवहाय सासे सांग्रां मावथि लोगो मोनहैबावदों बिथांनि नामाबो मिलन गयारि नामामोन बे खायजामाथिनि सरभग खाथिनि बेनिफ्राय जोङो प्रथमाव खायजामाथियाव हर थाहैदों बाव अर्गेनाइज खालामबाय थाङै थाङै जेरावबो थांला जोब्बाय मिटिं सिटिं जाजोब्बाय बै समाव बै मा जायगा होनोमोन बेखौ मा अनसलि नङा बर' बाजारना बागमारा खाथियाव मोनसे आबसुनि बिसिनि एरियानि मोनसे कनफारेन्स जादोंमोन आरो जायगानि नामखौ बावलायलांबाय बिराद गोबावसैथ' बे बरपेटा डिस्ट्रिक्ट बैसोनि आनडिभाइडेड बाक्सा औ बेजों थांनायाव बे कनफारेन्स जों थांनाय जादों आरोखि जों थांनानै जेब्लानाखि जों बेहाय जनक बर' होननाय दंमोन बेहाय सासे पिटिसिनि बिराद गिदिर नेता बियो बेनि न'आव हाबहैदों बे समाव जोंनाव एफा एनै गोनो गोना बुलायनाय सिस्टेमा जाबायमोन आरोखि पिटिसिजों एबसुजों बेहाय बदनाम होयो बेहाय गंगा देबि होननाय मानसिया सासे थैजेनबायमोन आरोखि बेहाय एसे गावजों गाव क्लिसिङाव थैदों मानो मिसाखौ बुंनो बेहाय ओमफ्राय बेहाय रामफुलबिल जनता कलेजनि प्रिन्सिपाल बेनि फिसाला हिरेन ना हितेन होनोमोन बावलायलांबाय आं बे मानसिया एसे दुथां रल लायोमोन पिटिसिनि जानानै जोंथ' मिथिया बाहाय सोर फैदों सोर गैया जों मिटिं खालामनांगौ जोंहाथ' आंहा बेंग्रा हिसाबै नालाय आफिसखौ नायबाय थायो बेंबाय थायो मोनसे गोनो गोना खोनानायाव बाहाय होनबा बे टिमनि लिडारा जोंना आदा परमेश्वरमोन परमेश्वर ब्रह्म बे समनि जोंनि माबामोन नालाय बेनिफ्राय आं गोनो गोना खोनाबाय थानाय बुलायनाय माबा मोनसे सोदोब खोनाबाय थाबाय आरोखि आदा परमेश्वरखौ बे मिटिं रायलायफुनाय समावनो आदा मिटिंखौ दोनथ'दिनि जों बाव उसुबिदा जासिगोन थांदिनिथ' नैबे दुब्लिजों खारदिनो होनखाबाय आं खारदिनो होनखाबाय बेखौ आं मिथिखाथारबाय आं बुसिगोन होननानै जेरैबो फुल बागान बे दानस'लायनाय समान मोजांमोन न'खरा फाइनेन्सियेलि साउन्डआवबो साजायनानै थांगोन बे न'खरा जों जेराव दं बे जनक बर' होननाया दसे उनाव बे रामफुलनि थब्रा होननाय दंमोन बे थैदों उनावहाय गावथारजादों बे हिरेनमोननि ग्रुपआ फैनानै जायखौ मोनो बेखौनो बुफैजेनबाय जोंखौ रागा रायजोनो गायहेन उवाल लानानै एकदम सौला सौज्ले खालामबाय आंहाथ' बिसोरखौ बासायनांगौ जाहैबाय माखासेखौ गारियाव सोनो हाजोब्बाय हेमेन्दा मोनहा खारनो हाबाय खिन्थु जों माखासेया गवाखिसै आरोखि बिराद बावनो जाय जेरै ओरै खारलाजोब्बाय आदा परमेश्वराव बिराद बुग्लि जाबाय बेनिफ्राय बेखौ बोरै सोर लांखो रावबो खबर गैलायला आरो ओमफ्राय आंखौ खानानै दोनदों मोनसे मोदाय होग्रा थानसालियाव आंखौ बावनो खानानै दोनदों रायलायलायनायफ्रा गाज्रिखासैमोन दा मोनाव मानसि बे रोखोम मोनसे सोदोब खोनाबाय थायो आंथ' बिराद बुजाबायबा खारदों बिराद सेस्था खालामदोंमोन आं खारनो खिन्थु दुर्भाग्य हायाखिसै आङो सासे बुरि मानसि माइ गुदा जावबाय थादोंमोन बेखौ आं खुलुमलाबायदोंमोन आंखौ बासायदों बेबो अनेक हमथानो सेस्था खालामदोंमोन हायाखिसै हमनानै लाबोनानै बोरला थोरला लाखाजोबनाय बुग्ला खालामनानै बेयाव खानानै दोनफैदों ओमफ्राय जाय गलांदों माखासे बिसोरो खिन्थु बिराद मोजां खामानि मावदों फाथासुखोसि थानायाव थांनानै इनफरमेसन हैदों जे जोंनि मानसि थाबोजोब्बाय होननानै ओमफ्राय थिग मोनारोम एकदम होनबा सेन्ट्रेल सिआरपि फर्स सिआरपि गारि गंसे गिदिर फैनानै जिप गंसे बेंजोबनानै आंखौ रिकभारि खालामदों ओमफ्राय आंखौ फाथासा खुसियावला थानाव लांदों बेनिफ्राय आदा डाक्टारखौ ओमफ्राय मोनखो बेखौबो मोननानै लांदों बेहा एसे एपिलेप्सि जाग्रा दंमोन माने मिरगि होनो बर'नि घाबरायनायजों माजों गारि सायावनो मिरगि जालायबाय बे आंथ' थैबाय नङा गाबगुलायबाय आंनि लोगो सासे थैबाय होननानै हाजार हक बिदा खुनुरुखुम सहैबाय डाक्टारखानाव लांबाय डाक्टारा बै गिनाङा दा सिरि मोनगोन होनबाय लांनानै जोंखौ फाथासा खुसियाव दोनहैबाय बे समाव मा फान्डे टाइटेलनि असि दंमोन बे खुब मोजां जोंनो माग मास गोजांनाय बिराद थान्दा दिन सि जोमाथ' थालांजोब्बाय जिलाजोब्बाय ओमफ्राय आंना बे गन्थङाव थै गबाय थायोमोन बेखौ माथेबाय सुस्रा खालामबाय ओमफ्राय थानायाव जोंखौ बे कम्बल सासे बिटिपि पार्टिनि असमिया मानसि बे दानफुनानै कम्बल गोदानखौनो होदों जोंनो जोमनानै हरसे खाथायबाय आंहा बे समाव बिदा दंमोन बाहायनो रेन्जारमोन बासबारि रेन्जआव माथानगुरि
बे रेन्जारा आंखौ अखा थंब्ले नागिरदों थैबाय होननानै अखानि बे बिदाया जोंखौ फाथासारकुथि थानानिफ्राय लानानै रिकभारि खालामना लाबोदों बेनिफ्रायनो जोंनि आन्दलननि जिबन जात्राया सुरु बे समनिफ्रायनो बेनिफ्रायनो बे दिनै नङा गाबोन नङा जाय जेनिफ्राय जोंखौ सिम्बोरगाव बेसरगावआव केम्प खालामनानै दोनबाय जोंखौ हगार हरखायाखिसै बुजाग्राफोरखौ बहुद मानसिया जोंखौ नायनो फैदों माने बे समाव एसे बुजाजेननाय नाम जाबाय जों माने बर' आन्दलननि प्रथम भिक्टिमाइज जानाय मानसिफोर जाबाय जों सोरबा अमा खाजि एवना होफैदों सोरबा फिथा होफैदों सोरबा आर'नाइ गान होफैदों बयबो मोजां नायफैदों आदर खालामदों ओमफ्राय आदा परमेश्वरखौ उपेन्दा रायबाय जेराव डेन्जार जन बेफोराव मानो थांनांगौ दा मा जाखो होननानै रायगुलायबाय आरो खोथा नंगौ जेराव थांथाव जायाबा मानो थाङा थांनो हानाय हानायाव थांनांगौ अभार सियर लाबाय आदा परमेश्वरा हागोन थौ होननानै मालायनि बेसे पिटिसिफोरनि खोथाखौ लानानै बेयाव जों बाहाय बिदिनो बुजाहैनाय जादों आरोखि ओमफ्राय बयबो जखम जाजोबनाय गावबागाव हस्पिटालाव लांबाय मुलि थुलि होबाय मानसिफ्राथ' बिराद सिरियास माखासेया हस्पिटालाइज खालामबाय जोंखौ सिम्बोरगावआव केम्पआव दोनबाय बे समाव आबसुनि केम्प जाबायमोन जोंहा होमबा दावराव देख्रेबा केसियारमोन बर' फरायसा आफादनि बावनो दोनबाय बेवहायनो थायै जों बे केम्पआव थाखथायथारबाय बे समाव बिजनीनि बिग्रायमोनहा भलान्टियार फर्सनि सोद्रोमा जाखाबायमोन ओमफ्राय बे गान बाजोन गोरोंखौ सायख'नानै बे समावनो हारिमु आफादा जोनोम जाजेनदों बे हारिमु आफादनि दारैनो जे सोमावसारनायनि माने जांख्रिथाय मेथाइ रुजुहोनो थाखाय जोंनो दावराव देख्रेबा फैसा होदों बे फैसाखौ आंनो दैदेनलांदों नेपाल काठमान्डु थांनानै दामग्रा देग्रा बायनानै लाबोदों बे अस्त्र पाति दामग्रा देग्राखौ लाबोनानैनो जोङो बाव सोलोंदों गानखौ रचना खालामदों रुजुदों आदा रहेन जोंनि बर'नि गेजेराव सासे मख'नो गोनां अस्ताद रोंगौथि गोनां आरो बे नटेसन गोरों बर'नि मेथाइ फाव आरो मोसानायनि फाव बिथाङा मुद्रा दिहुननायनि सासे देंखोगिरिबो खनगिरिबो आरो बेजों लोगोसे धनन्जय बसुमतारी दानि जे माइगं बाथौ माबाखौ दैदेनग्रा बिथाङाबो सासे माने जोंनि गेजेराव माने प्रथम रिसर्स पार्सनफोर बायदिमोन बिथांमोननि दैदेननायाव फुंखा महिलारि बेबो बिराद मेथाइ रुजुयोमोन जों ज' जाजोब्बाय आरो जाजोबनानै बेयावनिफ्रायनो सुरु नैबे थैसाम केसेट बा सुजित नार्जारि थैखांनायनि नामै बे थैसाम केसेटखौ बा आम'आ दा थैनानै थांबाय बेस्रा आमाव जोहोलाव बे आमाव जोहोलावानो जोंखौ बे सिम्बोरगाव देबोरगाव गामियाव मोननै सालायनानै थायोमोन पारमानेन्टलि जों दा ओमफ्राय देबोरगाव स्कुल बे क्लाबा बाव थायोमोन जों बे क्लाबावनो रिहार्सेल जायोमोन बे देबोरगाव क्लाबाव जोङो सानफा रिहार्सेल खालामो जोङो उन्दुनाया बेसर गामियाव थायोमोन आरोखि जों बहुद गोबाव थादों जों बाहाय गौरां थिनालियारि सोलाय मा पुलिसबो उपद्रब जाबायमोन नालाय सोलाय थायोमोन बेनिफ्रायनो जों डाइरेक्ट कलकातायाव बे रेकर्डिंखौ खालामनो थांदोंमोन आरोखि बे आमाव दैदेनदोंमोन बे आमाव दैदेननायावनो बे थैसाम केसेटनि जन्म बे थैसाम केसेटखौ बेखेवफैदों सिम्बोरगावनि हाइ स्कुलनि फोथाराव बेवहाय बेखेवदों बे बेखेवखालिबो पुलिसा नागिरदों बे जांख्रिथाय मेथाइखौ बे समाव रुंसारि जोंहा नैबे जोंना आदा गारला बिथांनिबो गान दङ ओमफ्राय दैख्रङा बिराद नाम जादों बे समाव बै ओइ गोजौ हाजो नोंखि मिथियाखै होननाय बे मेथाइखौ खननानै गोसोआथ' गोसो दुंखायो खोमोन गसं रायलायनाय मेथाइखौ बे रुजुदोंमोन ओमफ्राय मोजां जादों फुंखा महिलारिनि गान गारलाबाथा बिथांमोननि गान बेखौ लानानै बे थैसाम केसेटआ जोनोम जादों बेनो प्रथम जांख्रिथाय मेथाइ जोंनि बर' सोमावसारनायाव बिराद मदद होदों बे मेथाइजोंबो अनेक मानसिखौ जों फिथिंनो हादों दा बिदिनो फैयै जों उनावहाय लास्टावहाय बे सोमावसारनायजों लोब्बा लायै आङो गावनि हम डिस्ट्रिक्टआव फैबाय गावनि जायगायाव फैफिनबाय आं बे समाव मानसिनि अभाब जालायलायबाय सोमावसारनाया फैनानै आङो गामियाव थाहैबाय ओमफ्राय आनसलिकआ लेंहरफिननानै आं आनसलिकजों थानानै जोङो बे समाव बे गावजों गाव एसे आदब खायदा बानायलायनाय सिस्टेम गैयामोनबा अस्त्र पातिफोरबो ओरैनो थैनो साइकेल पेडेलफोरखौनो
बानायजेननानै बे समावहाय ने सिलाय सिलाय बानायनाय गेरेज सेरेज खालामलायनायसिम सहैदों आरो बे समाव जों बे सिंमारि हाग्रायाव थायोमोन बेनि बे जोंहा दानि मानगोनां जोंहा जोंनि EM बारग' EM दानि जोंनि बिजाथि ब्रिटुजिन नार्जारियाबो जों एखे केम्पआवनो थायोमोन बे समाव बाहाय आरो माखासे रुंसारि जालांबाय बिथांमोनाबो बिराद गोहोम दंमोन जोंनि लोगो दोगोफ्रा जों बावनो थायोमोन बहुद गोबाव बिनि उनावहाय बै मेथाइनि माबानिफ्रायनो आंखौ कल खालामफिनबाय दुलाराय बर' हारिमु आफाद दानानै बावहाय आं केसियार जाजेनदों आङो आंनि फार्स्ट भटआ आरो केसियार जादोंमोन आं बेनि केसियाराव दुलाराय बर' हारिमु आफादखौ फोसावनो जों मथा मथि 27 दिनसो बेरायदों सारा आसाम बे जोंनि गसाइगावनिनो मनिन्द्र साहा रुंसारि बिथाङाबो बिराद गिदिर बिजनेसमेन गारि घरा बिगुमा बिथांनि नाइट सुपारखौ जोङो बेसेबां रिजार्भ लानानै एकदम धेमाजि जनायो जों मरखं सिलिकटं सिलापथार मा बेर एकदम गलाघाट थलाघाट फांसन खालाम बर'आवबो मोनसे सांस्कृतिक सन्था जाबाय होननानै नगण्य मोनसे टिकेट लायोमोन जों फान्ड क्रिएट खालामनो थाखाय फैसाबो अनेक जगार जादों जों बासुलेखा बिग्राय अरुणदा जेसेबां बर'नि मोजां मोजां गायक बे गारि गंसेयावनो गाखोजोबो 40 जनसो गाखोनानै बे 40 जन टिमा बिराद गोबाव गान गायै बर' हारिमु आफादखौ जों अर्गेनाइज खालामबोदोंमोन आरो ओमफ्राय बेनिफ्रायनो इस्टाब्लिश जाजेनदों हारिमु आफादा सिगांनिफ्राय खुलिदोंमोनब्लाबो गेजेराव एसे थैनाय बायदि जादोंमोन बेखौ जों बोखांफिननाय जादों प्रथम आफादगिरि आदा रहेन खामोन बिथांमोननि दैदेननायावनो दिनैसिम हारिमु आफादा बे पर्यायाव फैदों आङो बिराद गोबाव आफादगिरि जादोंमोन बेनिफ्राय आङो पलिटिकेल लोब्बा जानायखाय आंनो बिसोरखौ रिकुवेस्ट खालामदों बे सिम्बोरगावनि जोबथा बोसोरसालिया जथुम्मायाव आंनि आफादगिरि पदखौ गारदों होमब्ला आङो बे सराइबिल ब्लक BPFनि आफादगिरि जाखाबायमोन खारन आंहा इन्डिपेन्डेन्ट मावनो हानाय माबाया गैलामोन आं जितु मोनसे बाइन्डिंआव थाबाय मोनसे राजनितिक दलजों लोब्बा लानायखाय आं आपत्ति खालामनानै आं आफादगिरि पदखौ गारनानै दिनैसिमबो आं दा जोंनावहाय बे सराइबिल ब्लक BPF दलनिनो आफादगिरि जानानै मावगासिनो दं दासिमबो मावदों थांनाय बिसायख'थियावबो जोंनि दानि बारग' जोंहा EM बिथां ब्रिटुजिन नार्जारिखौनो जों देरहाहोदों आरोबाव जों बिथांखौनो एबारावबो नैथि खेबनि थाखाय बिथांनि पारफरमेन्सआ बिराद मोजां रायजो राजाजों जगाजग रायजो राजानि डिमान्डखौ नोजोर बोनानै जों आरोबाव बिथांखौनो दिनैसिमबो नैबे खेबावबो जों बे बिसायख'थियाव बिथांखौनो बिजाथि महरै जों दैखांदों आरो दा दुर्भाग्यबशत' बे कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सना फावसायबाय नङाबाथ' जों दाहालागै EM जाखांसिगौमोन देरहानायाथ' खाथांबाय खुनु प्रतिद्वन्दियानो गैया जोंजों बादायथाव दलबो गैया आरो जेसेबां बिजाथिफोर दं माने मख'जाथाव सासेबो जोंनि बिजाथि गैया बेनो नोंथाङा मा मायथाइनिफ्राय मा मायथाइसिम बर' हारिमु आफादनि आफादगिरि जाखो आङो बिराद गोबाव गेप थादोंलै सिलभार जुबलि जालायफैथारदों नैबेसिमाव मथा मथि आङो सनखौनो बावबायलै आङो फार्स्ट आं बिराद गोबाव मावबाय बेखायनो आफादगिरि जादोंमोनथ' आं सनखौ बारा बुंनो हानाय नंला नायनांगोन लिरनाय दं खाथायाव एफाराब माबानानै आं गोदो मोनलायलांबाय मथा मथि आङो बहुद बोसोर थानांदों आरो सोलायनायनि परिबेस फैयाखै आरोखि माने दा दुखु नांगौ माखासे बाथ्रा बुंनांगौ जायो जोंनि बर' हारिनि गेजेराव कालचार जोंनि कृष्टि कला कृष्टिखौ हमथानानै लानाय श्रेणिया गोरिब श्रेणिनि आखायावसो धोनि श्रेणी गोरों गोरा मानसिनि आखायाव बे कला संस्कृतिया दासिमबो बेखौ दैथायग्रा ओंखाराखै आरो इम्परटेन्स होआ बेंफारखौ सोर दामो बे ओंखाम गैयैफोरसो दामो गानखौ सोर गायो गानावलाफोरखौ सोर गायो बे गोरिब गुन्द्रा मानसिफोरसो गायो गान गायग्राखौ सोर गानो बे नों आं गोरिब गुन्द्रासो गायो बे रोखोमाव परिबेसनि जोंनाव दङ ओंखायनो बेखौ गिदिर गुवार गोजौ थाखोआव दैखांनो थाखाय जों बिराद जुजिबोदों दिनैसिमबो जुजिगासिनो दं जोंनि सारा भारतआवनो
फक सं फक डेन्स बे जेनेखौ माने मा होनो बेखौ लकनित्य सुबुं मोसानाय सुबुं मेथाइ बे जोंनि गेजेराव बिराद फेमास सुबुं मोसानायखौ लकनित्यखौ भारताव खुनु दासिमबो खुनु जाथियानो बेनि मुद्रा सरलिपि होनो सरलिपिखौ खुनु हारियावनो दाबो दिरुनजेननो हायाखै बेखौ जोङो आं सनखौ बावबाय शिलंआव बेखौ प्रथम जोङो जेलानाखि बेखौ सरलिपिखौ दिरुननानै शिलंनि बर'फ्रा दुलाराय बर' हारिमु आफादनि माबाखौ वार्कशपखौ बिथांमोना फाथिदों पल' ग्राउन्डआव तखननो बे जिनिसखौ जों प्रसार खालामदों तखन आगरतलानि बे सासे BBC-नि रिपर्टारा बे सारा बिश्व बेरायथ' बिसोरो बेयो फार्स्ट टाइम लकनित्यखौ नटेसन खालामनाया बर'फ्रानो होननानै सिक्रिटि होनो बायद' जानांदों दा दिनैसिमबो बेसिम पर्यायाव फैलायलायब्लाबो जोंनाव बर' बिजोंजों फरायनाय इउनिभार्सिटि बुहुम फरायसालियाव बै जेनाखि कालचारेल सेक्सननि खोथा साबजेक्ट फैयो होमबा बिसोर नाम घोषा कीर्तन घोषा शंकरदेबनि किसुमान कला कृष्टिखौ लिरनो बायद' जायो जों उन्दैनिफ्रायनो फरायनो मोनखाथाराखै बे जिनिसखौ बे थांनानै बेफोर साबजेक्टआव जोंना फेल जायो बेनिफ्राय बर' थुनलाइ आफादा गुवाहाटी बुहुम फरायसालि रेजिस्टार्डखौ प्रेसार क्रिएट खालामबाय थादोंमोनखि जे बर' बिजोंजों फरायनाय छात्रफोरनो थाखाय आलादा भाबै जोंनि फक टिउनखौ लानानै जोंनि फक कालचारखौ लानानै साबजेक्ट थिखांनांगौ होननानै बिथांमोना बायद' जानानै गनायथि होनांदों खिन्थु जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय लेखा मेटेरियेल बुथुमनायाव बहुद टाइम नांदों खारन जों एफाराब साउन्ड नङा थाखा फैसा डकुमेन्टेसन बुथुमनाय डकुमेन्टारि फिल्म बानायनो बहुद फैसा नांगौ मोदायखौ बोरै रायो बर'नि हाबाया बोरै जायो बर'आव मा मा कालचार दं जोंनि नमा नङा माखौ बुङो बेफोरखौ बे साबजेक्टआव होजोबनांगौ ना जोंनि कालचार संस्कृतिखौ बागुरुम्बाया मा बे बागुरुम्बानि ड्रेस बागुरुम्बाखौ सोर मोसायो बेखौ होजोबनानै बानायनांगौआव बहुद थाखा फैसानि प्रयजन जानायाव जों एसे गोबाव जानांगोन खिन्थु दा जों अलरेडि हाबाय गुवाहाटी बुहुम फरायसालियाव स्वीकृति होबाय थिसननोबो हाबाय दा सोलिगासिनो खिन्थु जोंना दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंनि समाजाव बेफोरबायदि खननाय मोसानायखौ फोरोंनो थाखाय माने बे मिउजिक स्कुल जे होनो बे रोखोमखौ जों खुलिनो हायाखै जायगा जायगा दंब्लाबो सलिया दासिमबो गुरुत्व गैया दा ओंखायनो बायद' जानानै जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय दाब दाब जायगायाव थांनानै वार्कशप मावबादानि गेजेरजोंसो फोरोंनांगौ बायदि जायो जोङो दा समावहाय नोंथांनिफ्राय दोंसे मेथाइ खोनासंगोन माने सुबुं मेथाइ जानाय नङा दिनै दामनाय देनायाव बिराद गोरों खननायखौ दा हानायनि माबा नोंथाङा आखुथुनै आङो बिराद मिथिं गानानै गाराङावबो जाखाला लाइननै खन नोंथाङा गय खान्दिसेजों फोथायनाय मेथाइ बेखौथ' बुंनो बारा मुस्किल जासिगोनदां आङो ओरैनो बैसागु गान खनलाबायो माने आं एक्सुवेलि दामग्रा देग्रासोखा जोङो कालचारेलाव प्रथम बे जोंनि लवार आसामाव आं गोदोथ' गोजौआव थांफेराखै माने अर्केस्ट्रा पार्टिया जोंनो फार्स्ट होनना बुंनांगोन आरोखि बे इलेक्ट्रिक गिटार द्राम सेट थाम सेट लानानै गायक ओंखारजेननाया जों नोंसिनि बिजनियावबो बै बिमल ना मा होनोमोन बुंलाय आं फुथुला देखायग्राया बे हादाननि सिमाङाव जोंनो मिउजिकखौ हैगुलायदों जों बानाय खोमसि लामा थोमसि लामा जोंनो दामजोबदों मिउजिकआ मेथाइखौ आङो खनखाया ओरैनो बे जौ खाबफा खाबनै बैसागुआव दोंफा दोंनै रोजाबनाय बेफोरल' आंखौ दिनै निमाहा होदो नोंथाङा बे गय खान्दिजों फोथायनाय मेथाइखौ खनदो नोंथाङा आगैखौ गय गाजाजोंनो मोनबायमोन नाङायो फाथैयाव निजोंनो मोनबायमोन नां जेथ' जाबाय आंखौ आइगुल दुबानो आफालर गवानो सुनि जाबाय हाय हाय रे खाफाल हाय हाय रे गोजोन्थों
जोबोद मोजां फुल खनजोबनो हाबा आरो रायजोफ्रा साबसिन मोनगौमोन जायखिया नोंथांनि जोंनि जिनियास बे जिनियासखौ बाख्नायनांगौ दङ आरो नोंथाङा माने दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै सोमावसारनायाव बाहागो लाबाय गोबां खस्थ' भुगिनांदों जों बेखौ मिन्थिगौ नोंथाङा सैखात सासे नाथाय हारिमुनि मानसि नोंथाङा हारिमुनि थिलियाव आगान होनानै माने मडार्न जेनाखि सं बर'नि बेखौ जांख्रिखाङारि बिथिंजों लाबोनो हादोंमोन राजापारा क्लाबनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार जायगायावहाय अर्केस्ट्रा माने मडार्न टेकनिकखौ नोंथांमोना होनो हादोंमोन आरो बिनि उनावहायनो बर' हारिनि बा बर' हारिमुआव मेथाइनि मुलुगाव माने गोदान मेथाइनि माने जेनाखि ढौ बियो आलादा भाबै फैनो लागै हमो आरो दा समनि जेनाखि बर'नि गोदान मेथाइ एबा मेथाइ मुलुग बियो साबस्रांनाय महराव फैदों बेखौ मानिनो गोनां दङ दा नोंथाङा एसे मोजां माने हारिमु थिलियाव आगान होनाय मानसिया दिनैनि समावहाय राजखान्थि थिलियाव आगान होदों नोंथाङा माने हारिमु थिलियाव थानानैनो हारिखौ सिबिनो हायोमोन नाथाय नोंथाङा दिनै BPF पलिटिकेल पार्टियाव आगान होफैदों मानो होफैखो बेखौ परिबेसा बाध्य खालामदों दा जोङो जिहेतु BTCखौ मोननानै BTCखौ रक्षना होनांगौआबो बयनिबो दायित्व दा बे फालरफोरा जोंनाव माखासे बेले बेजे ग्रुपिसिमा फैबाय थादोंमोन ग्रुपिसिम फैयै फैयै रबिरामनि समाव रबिरामा आफादगिरि हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ नेहाथारि जादों गंगा टकिसाव मिटिं जाजेनदोंमोन बे मिटिं जाजेननायावनो तखन जोङो होमबा हारिमुजोंनो लोब्बा दंखायोमोनब्लाबो बे गंगा टकिसाव जाय सुक्ति साखरखारि बेसो आफादगिरि जानांगौमोन होननानै एसे बोराबलायनाय फैदोंमोन नालाय बे बोराबलायनायाव गावनानै जों देबरगाव ओइदिननो आलादा मोनसे सिंगेल फि दादों बिसोरना डाबल फि जादों बेवहाय इन्टारभिउआव बिथाङाबो होनखादों जोंहा मृत्युन्जय नार्जारियाबो दा बे फालरफोरा गसाइगावआव जोंनो बे समाव दैदेनगिरिमोन नालाय आरो जोंनि गिबि रावबो गैखाला जोंनि बे सानो दैदेनबाय थानायखाय प्रथम बावहाय राजनैतिक दल दानांगौआव जोंबो बाहागो लाफानो बाध्य जानांदों परिबेसानो थिनदों जोंखौ जिहेतु राजनैतिकारि माबाखौ सालायनांगौब्ला एसे अभिज्ञता गोनां एसे गोहोम गोनां मानसिफोर नांजोबगौ होननानै जोंखौ बे समाव बै समनि जोंनि जायखि नेताफोर जोंनि लोगोफोर गावजों गाव जों सायख'लायनानै आंबो बाहाय सासे लेङाइ आफादगिरि भाग मोनजेनदों आरोखि बै समावहाय बे लेङाइ आफादगिरि मोननायनिफ्रायनो आंनि बे राजनितिनि जिबन जात्रा सुरु आरोखि बेनिफ्राय फैयै फैयै जोंना राजनितिखौथ' बिदि एफा एनै फिसा फिसौ बेले बेजे फैबाय थायो रुंसारि मानगोनां राजेन्द्र नार्जारि बिथाङा बिना कन्टेस्टैनो जोंनि सराइबिल ब्लक समस्तिनिफ्राय केन्डिडेट हिसाबै देरहादोंमोन बिना कन्टेस्टैनो नन कन्टेस्ट माने उइदाउट कन्टेस्ट दा बिथाङा देरहालांबाय आंथ' लेङाइ आफादगिरि बिथाङा प्रेसिडेन्टमोन जोंनि बे ब्लकनि फैयै फैयै बोसोरबा बारग'नानै टिकेट बिफिननायाव बे होमबा जोंना टार्मसा जोबथ'वाखैमोन टिकेट बिलाइनाय टाइम जाबाय आरोखि होमबा टिकेट बिनायाव मोनैनि बियो आफादगिरिखौनो गारदों होमबा टार्मसा जोबथ'वाखैमोन जोंना उफाय गैयैनि आंखौनो लगे लगे आफादगिरि दायित्व होनानै मावहोदों बेनिफ्रायनो स्टार्ट बेनि नेक्स्टआव जोंहा मानगोनां देबजित नार्जारिया टिकेट मोनबाय राजेन नार्जारिनि जायगायाव बेनिफ्राय बेखौबो जों देरहा होनो हादों आरो बिनि नेक्स्टआव जोंहा नैबे मृत्युन्जय नार्जारिया टिकेटखौ मोनलायबाय बेखौबो आंनि आफादगिरि टार्मसावनो आं देरहा होनो हादों आरो दिनै थार्ड नैबे जोंना बिथाङा आरोबाव केन्डिडेट मोनबावबाय राजखान्थिनि थिलिया साबसिन ना हारिमुनि थिलिया साबसिन हारिमुवा जाहैबाय मोनसे बेक्तिगत जोंनि जाथियारि मोनसे जोंनि संस्कृति बेथ' बिराद साबसिन बिराद गुवार बाव गोजोननाय दं सेटिसफेक्सन दं बेहाय आं दहाय बुंनाय बादि माखासे खामानिखौ मावनो बिराद आद्रा थाबोदों दा जोंना आंनि नेक्स्ट जायफोर दा दैदेनगासिनो दं बिथांमोनखौ आं दाबो एडभाइजार गारथारदों एमन नङा मेल मिटिं दाबो दाख्लैसो आङो खायजामाथि कनफारेन्सआव थांदों बिथांमोनहा आंखौ लेंहरदों आङो एडभाइजार हिसाबै आं जथेस्थ' बाव थानानै सानथामनि हाबाफारिखौबो थाफाजोबनानै खुंनानै फैदों आं गाराखै
आं राजनिति दलजों लोब्बा दंबाबो आङो थैजासे बेगें सेवजासे हारिमु आफादखौ आं गारनाय नङा आं थाबाय थालांगोन राजनितिकआवथ' बहुद समस्या थायो बेहायथ' बुंनानै फोजोबनो हाया बाहाय मोनसेल' हारि थाया बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लानानैसो सामलायनांगौ जायो नालाय बाहाय समस्या बांसिन दं हारिमु आफादाव गोजोननाय दं बिराद गोजोननाय दं मावनानै इन्टारेस्ट मोनो सेटिसफेक्सन दं रंजानाय दं एसे इउनिटिखौ मोजां मोनो गोजों गोजों थांनाय ज' ज' बिराद इउनिटि भाबै खामानि मावनो मोनो बाव मोनसे गोजोननाय दंमोन आरोखि आं आफसोस जायो दाबो उफाय गैयैयाव आं दा राजनिति दलजों बांसिन सार्भिस होनांगौ जायो जिहेतु आं सासे दलनि प्रेसिडेन्ट जाबाय थेवब्लाबो गेजेराव एफा एफा समय मोनबा आङो दाबो हारिमु आफाद अफिसाव थांनानै दामनाय देनायाव बाहागो लायो एसे गथ'फोरखौ आङो एसे थुलुंगा होयो दासिमबो थाङो आं गाराखै जों दा समाव सावरायनि जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफाद माने बड'लेण्ड आन्दलननि थाखाय नांथाबदोंमोन 1987 मायथाइनि 2 मार्च खालारनिफ्राय आरो बै समावनो बिला कुमार ब्रह्म बिथाङा नांथाबफादोंमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सासे मैखोम मावथि हिसाबै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ 1991 मायथाइनि 1 मे खालार खालि लेबार डे दिनखालि रुंसारि जालाङो बिथांनि रुंसारि जानायनि उनावहाय बड'लेण्डआव गोबांथार सोलायनाय फैदों गावजों गावनि गेजेराव राजखान्थिनि थिलिनि बाथा लानानै एना एनि बायदिसिना जोंनावहाय सौग्रावलायनाय बिथिं फैदों जों बिनि सायाव बिथांनि मिथिनानै जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सानस्रि आरो दानि आथिखालनि राजखान्थिनि थिलिनि जिनाखि थासारि बिनि सायाव मोनदांथि नोंथाङा उपेन्द्र ब्रह्म बिथांजों जोबोद खाथियाव थाफानो मोनदोंमोन आरो बिथांजों थाफानानै नोंथाङा गोबांथार खामानि मावदों बै समावनो उपेन्द्र ब्रह्म बिथाङा रुंसारि जायो 1991 मायथाइनि 1 मे खालार खालि बिथाङा रुंसारि जानायनि आगु समसिम माने जरदार भाबै बड'लेण्ड आन्दलनखौ सोमावसारनाय खामानियाव नांथाबहोनाय जादोंमोन नोंथांमोनखौहाय बिथां थैनायनि उनाव BSc एकर्ड जादों 1993 मायथाइयाव लोगो लोगोनो बर'नि राजखान्थिनि बाथ्रा फैदों BPP दानाय जादोंमोन बिनि उनावहाय बे दोलोआ BPP जादों सानसुमा खुंगुर बैसोमुतिरि आरो प्रमसिं ब्रह्मनि दैदेननायजों मोननै राजखान्थि दोलो बर'नि थाखाय आरो बै समनिफ्रायनो बर'नि गेजेराव खौसेथिया गैया जादोंमोन बिनि उनाव फैदों BLTनि सोमावसारनाय आरो NDPनि जांख्रिथाय बिनि उनाव फैबाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि BTC एकर्डनि उनावहाय बड'लेण्डआव राजखान्थिनि जिनोखि आबहावा एबा राजखान्थिनि थिलियाव आगान होनांगौनि बाथ्रा जाबाय बे समावहाय BPPF होननाय आफाद दाबाय बेनि गिबि आफादगिरि जाबाय रबिराम नार्जारि आरो नेहाथारा जादोंमोन हेमेन्द्रनाथ ब्रह्म दा बिथांमोननि दैदेननाय जिनोखि पलिटिकेल पार्टि बिनि उनावनो थुब्ला सोखावनाय जायो बे पार्टिखौ BPF हाग्रामा महिला दैदेननायनि गेजेरजों गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि दानाय जादोंमोन दा बेबायदि थासारिखौ उपेन्द्र ब्रह्म बिथाङा मोजां मोनदोंमोन दा बिथाङा दासिम थांनानै थानायमोनब्ला बिथाङा मोजां मोनगौमोन दाबि मोननाय नङामोन दा बिराद दुखुनांथाव बेखौनो दा जोंथ' दा मोनसे राजनितिक दलनि मानसि जाहैबाय दा आं सासे गार्जेन हिसाबै बुंगोन आरोखि आं दा दिनैहाय आं बाहाय राजनितिखौ दसे दोनथ'नानै आं सासे अभिभाबक हिसाबै बुंनो लुबैदों फैयै फैयै जोंहा ससेनिफ्राय उरखाव गोरा बिथांमोननि दैदेननायावबो थिगैनो दंमोन फैनानै नैबे जोंनि दानि UPPLनि आफादगिरि प्रमद बर' दैदेननाय एबसुआ खिन्थु एबसु जानो हायाखै बर' फरायसा आफादा ओरैबायदि गोहोम दंमोन बर' समाजाव एबसु होनब्ला थाना पुलिसफ्राबो कनसिडार होयोमोन मोनसे समावहाय गामियाव जिखुनु जाला जेंना जायोब्ला एबसु नङाबा रावबो समाधान खालामनो हायामोन ओरैबायदि मोनसे वेल एस्टाब्लिश माने अर्गानाइजेसन जाबायमोन गेजेर खोलोबाव
प्रमद बर'मोनहा मा सानखो बर' फरायसा आफादखौ दाथ' बिराद दुखुनांथाव बिफां गाखोनोबा दालाय नांगौ होनलायनाय लेखा फोरोंनोबा मा नांगौ होनलायनाय बे खौसेबा थैगोन गावस्राबा खौसेबा थांगोन गावस्राबा थांगोन इन्जुर इन्जुर लिरगुलायदों अदालगुरिनिफ्राय संकससिम साइकेल सालायनानै बै फरायसुला फरायसुलि जांख्रिथाय लाबोनो थाखाय मिशन क्वालिटि लाबोनो थाखाय साइकेल सालायलायदों साइकेल रिलि खालामलायदों खिन्थु नुनो मोनबाय मा बिराद गाज्रि दुखुनांथाव बाथ्राखौ माखासे सदजामना बुंनो बाध्य जायो आसामनि एसामिस सबनिस असमियाफ्रा आसामिस ब्युरोक्रेट्सफ्रा जेरखम धरननि अखण्ड अखम बे मोनसे एजेन्डा दं बिसिनाव आसामा पुनर्बार जाहाथे खुनु धरननि खण्ड बिखण्ड दाजाथोंसै इनटेक्ट आबुं आसामखौ दोनबाय थानायनि माखासे एजेन्डा दं बे एजेन्डानिनो सासे नायक बादि जाबाय दा दिनै प्रमद बर'आ दा बुंनो थाङोब्ला बेखौनो बुंगोन जे फरायसा आफादखौ राजनितिक खामानियाव मानो बाहायो एक नम्बर प्रश्न आंना प्रमद बर'नियाथ' दा गैला दिपेन बर' दा बिथांनिसिम आंनि प्रश्न दिनैहाय क'क्राझारनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हलाव पार्टिनि टिकेट रानो पार्टिनि मिटिं जायो बे गोथार फरायसा आफादनि मावखुलियाव दिनै राजनितिनि बाहागो बोनाया सोरनि थाखाय मोनिखो दिनै जोंनि बर'नि गार्जेनफ्रा बेखौ लुबैया सात्रनि संगठना सात्र हिसाबै थाथों आरो सात्रनि पर्टफलिखौ सात्रफ्रा लानांगौ दिपेन बर'मोनहा मास्टार बिसि फिसा गोनां मालानि बबे फरायसालियाव फरायो बियो बबे इउनिभारसिटियाव फरायो बियो आंथ' बेखौ लरेन्स इस्लारिया बबे कलेजाव फरायो आरो कलेज नङाबा बबे इउनिभारसिटियाव फरायो बेसो सात्र नंला बिसि फिसा उदै देरगुलायबाय सात्रनि बैसोआनो गैखाला MA पास जाखांनायनि बैसोआ बारजोबखाबाय दिनैसिमबो गावसोरखौनो सात्र क्लेम खालामनानै बे लाइमोन बैसोनि गथ'फोरखौ गाज्रि लामाजों दैदेनलांनानै जोंनि बर' मिडियामाव बिसोर बिराद बायदिसिना होनो दिनै बर' मिडियामाव स्टेन्ड खालामग्रा सात्र मानो ओंखारा बेफोरखौ खबर लानो बादै प्रमद बर' दैदेननाय एबसुआ दिनै UPPL देरहा होनांगौ PCDR देरहा होनांगौ तमार UPDF देरहा होनांगौ बेबादिसो खामानि मावबाय थादों दिनै बिमा बिफाया हाजार हाजार थाखा गारनानै क'क्राझार लजिंफ्राव फिसाखौ फरायदों नङो दिनै आंनि फिसाया अदालगुरियाव प्रमद बर'नि पस्टार दोगासिनो दं खामला बादि आंनि फिसा फिसौखौ आं बिदि दोनो फाथायहराखैथ' बेबायदि जोंनि गार्जेन लेभेलाव मेला प्रश्न दं दिनै दिपेन बर'आ बेखौ रिप्लाइ होनांगौ अनेक मानसिया प्रश्न थिखांबाय दिपेन बर'आ बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै फरायसाफोरखौ बबे लामाजों दैदेनलांनो नागिरदों दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म दङमोनब्ला निस्सय बेफोर मानसिया एबसु अफिसनि बारान्दायाव गानो मोननाय नङामोन दिनै बिथाङा बिनि आदर्श जिथु नीति जिथु बिनि रुल्स एन्ड रेगुलेसन दंमोन आबसुआव हाबा जायोबा आउट जानांगौमोन दिनै हाबा बिसि फिसा लानानै जोंनाव एबसु दल खालामगासिनो दं बेथ' सासे मिसिउर्ड मानसिया सासे बोरायखानाय मानसिया संगठन खालामबा साभाबिक बा बायास पलिटिकेलाइज जाखागोन सासे सात्रनि गोसोआव राजनितिनि सिन्ताधाराया फ्राब थाब फैया बे 45-49 बोसोर जानाय बैसोनि मानसिफ्रा दा राजनिति खालामाबा मा खालामनांगौ दं बेथ' दा आबसु हिसाबै गैला दाथ' बर' गामियाव UPPL अफिस होनो दा बिराद दुखुनांथाव दा ओंखायनो दाबो समाय दं दिपेन बर'आ दासिमबो बियो जोंनि बर' फरायसाफोरखौ मोजां दैदेनथों आरो बेबोथ' बोरायबाय बिसि फिसा गोनांसो बिथांमोना लानांला इन्टारिम खालामनानै गोदान फरायसाफोरनि आखायाव पावारखौ गथायनांगौ दायित्वखौ बाहारखौ होनांगौ होमब्ला गोथार बर' फरायसा आफादा दासिमबो जों बेखौ बानायफिननो हानाय जोंनाव खाबु दं उपेन्द्र ब्रह्म बिथाङा थैनायनि आगोलाव बुंलांनाय जादोंमोन जे लं टार्म स्ट्रेटेजिनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानांसिगोन आरो संसदीय माने खामानियाव नांथाबनांसिगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदोंमोन होनना बुंनाय जादों जायनि थाखाय 1994 मायथाइनि माने आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन आरो पार्लियामेन्टारि बिसायख'थियावबो बाहागो लानाय जादोंमोन जायनि थाखाय सत्येन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ MP देरहोनो हादोंमोन आरो 60 बर' केन्डिडेट दैखांनायनि गेजेरजों माने MLA
फसंनो हानाय जादोंमोन आरो जायनि थाखाय 1993 मायथाइयाव BSc एकर्डआबो जादोंमोन बे जाहैबाय माने राजखान्थिनि थिलाव आगान होनायनि थाखाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 1990 मायथाइनि 1 मे खालाराव जेब्लानाखि उपेन्द्र ब्रह्मआ रुंसारि जालांबाय बेनि उननिफ्राय बे सिद्धान्तखौ लानो गोनां जादोंमोन बिथांनि बोसोन हिसाबै आरो बेयो साक्सेस जादों होमबा दिनैनि समाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बिसेस राजखान्थि दोलोखौ सापर्ट होयैनि बाथ्राया बोरै फैयो बेहाय मोननै दङ बेखौ समान थिनदोंमोन बे समाव समानो थिनदों समानो नारसिनदों फरायसा आफादानो जिहेतु सोमावसारनायनि मेन मेरुदण्ड सिनस्रिमोन फरायसा आफादनि बादै कुनु बर' समाजाव खामानिखौ मावजाखायामोन जात जने बाध्य जानानै बै समाव समनि थिननायाव बोथोरनि बै नारसिननायाव बर' फरायसा आफादा बाध्य जानानै लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव जोंनिफ्राय दैदेनगिरि प्रतिनिधि फाथायहरथारनानै जोंनि गांनाय उखैनाय एसेम्ब्लियाव थांनानै टेबोल गावजासे थरख'नानै नैबे जोंनि जायथा डिमान्ड बे डिमान्डफोरखौ उत्थापन खालामनांगौ होननानै होदोंमोन दाथ' बे जिनिसा गैला दा जोंनि परिबेसा सोलायबाय सोलायनाय जों BTC एकर्ड खालामबाय आबसुनि दैदेननाय आन्दलनजों BLTनि थिउरि हान्जा दै खालामनो माखासे खामानि मावनायनि गेजेरजों एबसु आरो BLTनि दैदेननायाव एकर्ड जानानै जों BTC मोनखाबाय दा बावहाय सोरबा पलिटिकेल पार्टिखौ दैदेननानै सापर्ट होथारनांगौनि दा बाहाय खुनु बोथोर गैला आं बेखायनो बर' फरायसा आफादखौ सोंखारिदों दिनैहाय बर' फरायसा आफादा राजनिति खालामाबा जाया होननाय दा परिबेस गैया ओंखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारिनि मोनसे जातीय संगठन बे जातीय संगठन गोथार गोसोजों आं दाबो आजावनानै लायो खिन्थु दैदेनगिरिखौ सोलायनानै होनांसिगौ जोंनि लाइमोन जायफ्रा BA MA फरायनाय रानिं स्टुडेन्टस बिथांमोननि आखायावनो बर' फरायसा आफादनि दायित्वखौ गथायजानो आं लुबैयो नोंथांनि बानबुंथिया जोबोद गोख्रों आरो मोनसे खोथा आं दा नोंथांनि सायाव मख'नो नागिरदों बे जाहैबाय जे थांनाय 24 जानुवारि खालि BTR सुक्ति जादों BTR सुक्तिखौ खालामदों दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो बै सार्वभौमत्व एबा सभरेन्टि बड'लेण्ड सभरेन्टि दाबिनाय NDFB बिथांमोनहा माने गावलायलायनायनि गेजेरजों मोनब्रै जाबायमोन बे मोनब्रैबो ज' जालायनानै बे BTR सुक्तियाव मुंसाइ होयो आरो बेवहायनो बुरलुंबुथुरनि खोलाहा थानाय आरो BTCनि सानजा फारसे थानाय बर' हालामफोरखौ सरजाबनानै मोनसे माने काउन्सिल बर' वेलफेयार काउन्सिल बर' वेलफेयार काउन्सिल दानाय जायो दा बै हिसाबैहाय माने BTR सुक्तिनि जेनाखि माने बर'फोरनि थाखाय लाबोनो हानाय जादों दा बेफोर बिथिंफोरा जोंनि बर'फोरनि थाखाय मोजाङानो जों बुंनो नागिरो गोबांसाया बानबुंथि होदों आरो नोंथांमोना नाथाय BPFनि बिथिंनिफ्राय बेखौ हेंथा खालामबाय थादों नोंथांनि मोन्दांथिया मा जे नोंथाङा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि सोमावसारनाय हाबाफारि बड'लेण्डनि बै समाव नांथाबदोंमोन आरो दा समावहाय BTR सुक्ति जादों दा बिनि सायाव नोंथांनि मोन्दांथि आङो सिगाङाव मोनसेखौ बाख्नायग्रोनो नागिरदों सान्ति सुक्ति होनो बेखौ गिबियाव आङो जोंनि हाग्रायाव थाबाय थानानै अस्त्रजों जुद्ध नांनो होननानै ओंखारलांनाय NDFBनि बिदा फंबायफोरखौ जों नैबे सुक्तिनि गेजेरजों न'आव लाबोनो हाबाय बेयाव आंहा गोजोननाय दं बेखौ आं वेलकाम खालामो आरो आङो बिराद माने गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो बिथांमोनखौ आङो अभिनन्दनबो जानायदों आरो जों बाख्नायदों बे सुक्तिनि दारै बिथांमोनखौ जों न'आव लाफिनजोबनो हाबाय आरो जोंनि गेजेराव खुनु धरननि थिउरि हान्जा गैला होननानै जों दिनै फोसावनो हायो दा बेखायनो आं बेखौल' बरायगोन दा बे BTR सुक्तियावथ' जेबो गैया बेथ' सान्ति सुक्तिसो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जा सुक्ति दं बाव दंखाजोबो बेथ' बाजेटल' लाबोनांगौ स्कुल कलेज नांगौआ BTCआ दिल्ली गभर्नमेन्टखौ 100,000 कोटि बिबानै नों थाखा इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय नैबेखौ कलेजाव बाहायनाय जाबाय नैबेखौ लामायाव बाहायनाय जाबायना बाहायबानो जाजोबो बे सुक्ति खालामनानै लायनांगौ खुनु दरखारानो गैयामोन सान्ति सुक्ति बेखौल' आं मानियो बेवहाय खुनु गोदान गैया बे बबेबा ओमफ्राय बबेबा लामा बेखौ फैसा लाबोनानै बानायबानो जायो बेथ' गभर्नमेन्टनि आखायाव नोंखौ बाहायनो हरखाबाय फैसाखौ जोंथ' बेखौ आरो दस्रा गाज्रि खामानियाव मावा डेभेलपमेन्टेल वार्कनि थाखायनो हरखानाय थाखाखौ इउनिभार्सिटि लुनांगौ बेफोरथ' एफिलेटेड जानो थाखाय कागज पत्र लिरबानो जायो इन्जिनियारिं कलेज नांगौ बेफोरखौनो लुनो हायोमोन नों मा बाहाय दा सुक्तियाव जा दं
हासार कारखानानो माबा कारखाना बेफोरखौथ' नों बानायबानो जायो गभर्नमेन्टआ नोंनिखा जोंहा बिटिसि सुक्तियाव एमेन्डमेन्ट खालामनो हानाय गोहो दंखायो खेमता दंखायो सांबिधानिक अधिकार होखानाय बेफोरखौ जों मावजोबनो हायो दा बेवहाय आंनाव गोजोननाय गैया बेल'नो बिटिआर सुक्तिया जादों बिटिसिखौ बिटिआरल' खालामना फैदों जेबो गोदान गैया बाहाय खिन्थु दा बे केसफ्राबो आरो बेहाय मोनसे जिनिस बुंनांगौ जिहेतु कमिसनसो दादों कमिसनजोंसो बे कमिसना बेरायजोबना आय'गा प्रत्येकटा दल संगठननिफ्राय स्टेटमेन्ट लागोन मतामत लागोन जे बिटिआर सुक्तियाव मोनफ्रोमबो दफाखौ मा इमप्लिमेन्टेसन खालामनायाव नोंथांफ्रा माबा आपत्ति दं नामा बिदि सोंगोना सोङा सोंलांगोन दा नोंखायनो बेखौ बुंनो लुबैदों बै समाव जोंबो जिके फेल्लाय वान मेन कमिसनखौ मोनबोदोंमोन बे जिके फेल्लाया जुदि गिदिंजोबनानै रिपर्टखौ हैनो मोनोमोनब्ला हयथ' जों इउनियन टेरिटरिखौनो मोनगौमोन माबा मोनसे बिटिसि देरसिन मोनगौमोन बे बर' फरायसा आफादनि नारा नाथा बादा होनायाव बेखौ बाध्य जानानै केन्सेल खालामनो बाध्य एखे जिनिसखौनो लाफिनबाय दाथ' कमिसनसो मोनसे एक मासनि बिथोराव दाना बेरायनांगौमोन दा दुर्भाग्य बिसिना खाफालाबो लगे लगे लकडाउन जाना होबाय बिटिआर सुक्तिनि ABCD खेबसेबो लिरजेननो मोनाखै दाबो कमिसनफ्रा जायफोर कमिसनाव दं जायफोर सुक्तियाव दं बे दुर्भाग्य बेबो लकडाउन जाना होनानै खामानिया आवगायाखिसै उइदिन 1 मान्थ जोंनि एनडिपिनि बिदा फंबायफोरखौ अनसुंथाइ होनांगौनि बाथ्रा दं बेबो थाबथाना थाबाय बिसोरबो ज्राव गोदाव सोराव दंजोबो बेस्राफोर दा बे कमिसनानो गोदो बादा होखादोंब्ला आइखि पर्यायाव फैफिनबाय दा बे मोनसे बिराद गाज्रि माबा दङ बाहाय जाय आसाम सिमाजों नांजाबनाय बिटिसिनि हालामाव थानाय बर्डार एरियानि गुबुन हारिफोर बर' राव रायलायै नन ट्राइबेलफोर बिथांमोना थांनो गोसोबा थांनो हागोन दं दा थांनो हागोनाथ' थांनो मोनिखौ गाबगासिनो दंखायो दिनै थांजोबोबा बिटिआर खालामहैनाया बिटिसिखौ फेदेरबोदों ना फुदैबोदों दिनैनि पेपाराव प्रतिदिनाव दङ महामाया बै बग्रिबारि समस्तिखौ सोखावनानै महामाया MLA कनस्टिटिउन्सि बानायगोन ना मागोन मोनसे प्रप'जाल दं नामा बेवहाय बिनि हासाफ्रा बुंजेनबाय 34 नाम्बार गामिखौ दानख'नानै जोंखौ बैयाव सोहैनांगौ होनना बुंखाबाय दाननो बिबाय जिहेतु दाख्लैनि बिटिआर एग्रिमेन्टआव थांनो गोसो गोनांफ्रा थांनो हागोन दंखायोखाय जोंबो बे जिनिसखौ मावनोसै होननानै बुंखाबाय होमब्ला जोंनाथ' दा बुंबा फोसावनायसो जायो चिरांफोराव सासेबो हारसा बर' गैया थामाहातसिम बावरागुरि जोंना नैबे गसाइगाव महकुमानि बेनिफ्राय साबरग्रामसिम बर'आ आं गैखाया थुरसिबिलाव एसे दं बर' बेथ' बारा नांजाला दा बिदिबा जोंना देरगोन ना दैगोन आरो बे एग्रिमेन्टआवथ' माखासे मानिजाथाव मोनसे गोसोआव रंजाथाव आमायल'नो एनडिपिनि बिथांमोना न'आव फैनो मोनबाय बेल' जोंना रंजाथाव आरो जोंनाव खुनु धरननि थिउरि हान्जा गैला बे जोंनि बाख्नायथाव हाबाफारि जादों बिनि बादै नैबे आयगफ्रा प्रत्येक एरियानिफ्राय मतामत लांनानै मा रिपर्ट हैगोन रिपर्टखौबो बेस खालामगोनथ' जों दिनै बिटिआरखौ मोनबाय होननो हाया दानिनो दाबो जों सुक्तिसो जादों हय इमप्लिमेन्टेसना जागोन ना जाया पार्लियामेन्टआव पास जाहैगोन ना जाया राज्य सभायाव पास जाहैगोन ना जाया बेफोर बहुद खोथा दंबावो पास जाखांब्लासो जों रंजानो हागोन आरो बिनिफ्राय बे आयगफोरनि सायाव गुबुन हारिया खुनु दिन नांगौ होनखानाय नङा जोंखौ ओरैनो नासयनानै नारसिननानै डिप्रेस खालामना दोननो लुबैनाय हारियानो बांसिन दंखायो नासयनानै जानो लुबैनाय बांसिन दंखायो दिनैनि थारिखआव आं बेखौनो उन्दुब्ला सिन्था खालामो जाबाय दे बुलै हक सुद्ध हक बिटिआर सुक्तियानो जाबाय वेलकामबो खालामबाय जों बरायबायबो जों नाथाय बे कयेकटा दफाफ्राव जा दङ बेथ' गिख्रांथाव दफा बे दाननो हानाया दानजोबमारोबा दाननानै एक्सटेनसना जागोन ना जाया दानबाय दे एक्सटेनसनाबो जालांनांगोनथ' दाननानै खुनु दिन हारसा मानसिया जोंखौ फोफ्लावनाय नङा दिखिया जुलिखौ बारनो मोननाय नङा जों बाथासिफुर रौथान सिमा जाहैगोन जा सिमा दं बेनो ओरै माजबाद ओरैजों नैबे रौथान सोबहैबाय जोंना बाथासिफुरसिम बोफ्लावनो हागोन ना हाया दानबाय दे बोफ्लावनो हागोन ना हाया बेसिम बिराद गिदिर खोथा प्रश्न दा समाव बिटिआर सुक्तिखौ
बाजानाय एबा बिटिआर सुक्तिखौ गोजोननाय गैयै गोबांसा गौथुमफोर दंसै बर'आव पिपुल्स डेम'क्रेटिक फर बड'लेण्ड मुभमेन्ट बे आफाद दङ आरो पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट दङ लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबावथार समनि आफादगिरि आरो बिएसि सुक्तिखौ खालामनाय आरो एमपि सानसुमैखर बसुमतारी बिथाङा बुंबाय थानाय जादों जे बिटिआर सुक्तिया बर'फोरनि गांनाय उखैनायखौ नस्थ' खालामनाय जासिगोन आरो बड'लेण्ड मुभमेन्टखौ बड'लेण्ड रायजो मोननांगौखौ होबथाबाय थानाय जादों बेखायनो जोंनि गोदान सोमावसारनायनि गोनांथि जासिगोन बुंबाय थानाय जादों नोंथाङा बे बानबुंथिखौ गनायो दा खेथ्रआव बुंनो बायद' जायो दा आङो नुवाखै फरायनोबो मोनाखै दा सुक्तियानोथ' बोरै प्रमद बर'जों जाखो एक नाम्बार प्रश्नआ बे एनडिपिनि मोनब्रैबो फेक्सनासो बिराद खस्थ' खालामनानै बिराद बिसिना बे इन्टेलेक्टरा सोलायलायनाय एपि माथुर लास्ट जाफैदों हालदारमोन आगोलावहाय एपि माथुर जाफैदों बिथाङा बहुद खोथा बुंदों इउनियन टेरिटरि मोननाय लेभेलाव बुंदोंमोन जानाय एनडिपि बिदा फंबायफ्रा गावसिनि जा रुजुनाय जा डिमान्ड चार्टार अफ डिमान्ड बिसिनाव बिराद बुरजा बानायखाबायमोन खिन्थु अलरेडि गबिन्दजों प्रमदजों दस्रा रोखोम बानायनानै दोनखाजोब्बाय दा बेवहाय आंहा बाहाय डिसेटिसफेक्सना बेनो सुक्तिया बोरै प्रमद बर'जों जाखो वाइ नट एनडिपिजों मानो जादिया इन्डिभिजुवेल जादोंथ' जादों खिन्थु साखरखारिया एक नाम्बार जाबाय आबसुआ साखरखारिया एक नाम्बारानो एनडिपिसो जानांगौमोन ना एनडिपिआसो जानांगौमोन आबसुफ्रा गेजेरनि जानानै साखि हिसाबै थाफानांगौमोन नियमहाय खिन्थु एकआवनो एबसुआसो जाहैबाय ना बाहाय आंनाव माखासे सोंनाय दं जे प्रमद बर'आ मानि थाखाय एथ' हठात साबख'नानै माने एग्रिमेन्ट खालामबाय मा मिनिं दं नांगौबा सानब्रैयानो देरि जाथोंमोन ना 10 दिनानो देरि जाबावथोंमोन ना बे मटर स्टार्ट जाखानानै मटर फेल जानायसो बायदि खारनोसै गारियानो बारखोनाय बायदि जादों मटरा खारबाय खारनोसै मटर फेल जानोसै बादि लेंनानै एग्रिमेन्ट खालामनाय जादों बाय सान्ति सुस्थिर भाबै बै जायफोर फेक्सनफोर दं बिथांमोना बेखौ स्टाडि खालामनानै मोजां बेखौ बिबेचना खालामनो मोननाय खाबु मोनाखै आं मिथिनाय बादिबा दा ओंखायनो आंनाव डिससेटिसफेक्सना रासिन दं प्रमद बर'आसो बोरै साबख'नानै माने एग्रिमेन्ट खालामहैखो कुइसना जाहैबाय जे दा बड'लेण्ड सोमावसारफिननो थाखाय माखासे गौथुमफोरा जानजि खाफ्रादों आरो सानसुमैखर बसुमतारीनि बिथिंनिफ्राय गोबांसा गोजाम दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरखौ लानानै सोमावसारफिननो जानजि खाफ्रादों बे बेलायाव नोंथांनि बानबुंथि बिराद वेलकाम आङो हस्पिटालाव दंमोन आंहा गल ब्लाडार अपारेसन जाहैदोंमोन आं 10थासो समाव आदा सानसुमा खुंगुरा आंनाव बिनि नाम्बारा दंखायो गोदोनि एके वार्कार थाबोनो मोननाय आरो आं जों थाग्रा लजिङाव फैबाय थायोमोन गोदो बेनाव आंनि नाम्बार दंखायो बे आदाया आंनो फुङाव फन हरदों बिला नों बबाव दं हाब आदा मानोब्रा आसरित मेन नों फन हरनायखौ हे आं एरखम मोनसे मिटिं खालामनो नागिरदोंलै प्रमद बर'नि एगेन्सै प्रमद बर'खौ सोर अधिकार होखो दिनैनिफ्राय आरो बर'लेण्डनि मुङाव बर' फरायसा आफाद बर'नि जिखुनु संगठनानो आन्दलन खालामला होननानै बुंबोदोंनो बियो बेखौ जों कन्डेम खालामनांगौ आरो बे खुनु पद्धति एक्सेप्टेबल नङा बिनि बिरुद्धै जांख्रिथाय लाबोफिननानै सोमावसारनायखौ सुरु खालामनानै हाबाफारिनि थाखाय आं मोनसे कनभेनसन खालामनो नागिरदों होननानै ओमफ्राय आं थखन आं आदाखौ बुंहरबाय आदा आं हस्पिटालाव दं आं नोंनि थांखि उद्देश्यखौ फुरा समर्थन दं जिहेतु जों आन्दलनजों देरबोनाय सिन्था खालामनाङा दा आं हामब्लानो आं नोंजों देखा जाहैगोन होननानै आं बे खोथाखौ बुंदों आरो बेवहाय प्रत्येक बर' मानसियानो सापर्ट दं जे जोंनो बर'लेण्ड सोमावसारनायखौ नांफिनगौ आरो नांगौ सोमावसारथारनांगौ आरो खुनु पद्धति बर'लेण्डखौ नाङा होननाया बे जोंनि माबायानो नंखाया एजेन्डायानो नंखाया बेखौ बोरै बुंनो हाखो प्रमद बर'आ प्रमद बर'खौ सोर क्षमता होखो सोरनाव सोंलांखो बियो जुदि बै लिरनायाव दंमारोबा एग्रिमेन्टआव जोंथ' फरायनो मोनाखै खोनानायाथ' बिदिनो लिरबोदों होननाय खोनायो खिन्थु बेबायदि लिरबोदोंबा बे ब्लान्डार मिस्टेक आरो बेखौ बर' समाजा ग्रहन खालामा आं बे आदा सानसुमा खुंगुरनि जे उद्देश्य गथ'बा उपेन्द्रनाथ ब्रह्म बुंलांनाय जा आदर्श बे आदर्शजों थांनानै जों आन्दलनखौ सोमावफिनथारनांगौ आरो जोंनो बर'लेण्डखौ नांथारगौ आंनाव
सोमावसारनाया जाफिनोब्ला आरो सोमावसार नोंथाङा बाहागो लाहैगोनबा नोंथांनि पलिटिकेल केरियारा मा जानो हागौ? बे समान थिनगोन सम फैयोब्ला राजनितिनिफ्राय जाथिया फिसासिन जानो हायाथ' जाथिया देरसिन जों जाथि बासायनायाव नांगौ दोनथ'गोन राजनितिखौ खालामग्रा खालामगोन दरखार जायोबा जों बारसोमफिनगोन बे खुनु गिदिर खोथा नङा उइल बि सेक्रिफाइस जोबथारनाय सोंथि जे नोंथाङाथ' दा राजखान्थिनि थिलियाव दङ हारिमुनि थिलियाव नोंथाङा दाबो दङ होनना बुंदों नोंथाङा सम मोनब्लानो हारिमुनि थिलियाव थाङो आड्डा खालामहैयो नोंथाङा उन्दै गथ'साफोरनो थुलुंगा होयो माने हारिमुनि थिलिखौ साबस्रांहोनो थाखाय नोंथाङा न'खरनो माब्ला सम होयो? आङो दुर्भाग्यजनक बेबो आंना न'आव ओरैबायदि खम सम जायो आङो थानायानो जाया न'आव आंना दा खुनुरुखुमब्लाबो आंहा बेखौनो बुंना लानांगोन आंनि बिसिया फिसा साख्रि मावबायजों आं थांनानै दं ओमफ्राय आंहा निजा एफा एनै बिजनेस दं एफा एनै नायलानै थाग थुग बेफोरजों सोलि नङाबा दाहालागै बहुद माने अन्यरखम माने परिबेस जागौमोन दाना खाफालाबो एसे मोजां आंना मिसेसा फिसा मोनसे साख्रि मावा न'आव गायनाय फुनाय दङ जानाय रोखोमा सोलियोखाय आं दा दंथ'यो खिन्थु आङो न'आव खुनु फुददेबो समाय होनो हाया ना फिसाला सानै दं सानैखौबो बाहेरायाव फोरोंजोबो सासेया जवाबार एम ए पास जाबाय बियो दा माने कचिं लागासिनो दं आरो सासे उन्दैया माइल्स मनसन गुवाहाटि बरझाराव फरायो बे देग्लाय 12 मोनबाय फिसाफोरखौ नायनो समाय बिसियाबो साख्रि आंबो जे राजनितिक बा आगोलाव हारिमु आफादमोन सम होनो हायैनायनि बायद' जानानै आं फिसाफोरखौनो बाहेरायाव दोनखानांदों खिन्थु आङो न'आव थानानै मोजां रोखोम गाइड खालामनो हानाय नङा बिदिखौ साननानैनो समखौ होनो हानाय नङा साननानैनो आं बे हाबाफारिखौ लानो बायद' जादों। नोंथाङा उन जोलैनो मा बोसोन होनो नागिरो? उन जोलैयाथ' आंना बेनो जे जोंना उन जोलैया एक नाम्बाराव जोंना सोलोंथाइ ओमफ्राय सोलोंथायावथ' जों बिराद मोजां गोदोनानै दं दाबो जों बिराद सेस्था खालामनांगोन IAS IPS बुर'क्रेट जोंनाव गैया दाबो बेखौ बानायथारनांगोन दा बड'लेण्ड गभर्नमेन्टआ मोजां स्टेप लादों प्रत्येक बोसोरावनो 25 जन खरि IAS IPS कचिं होनो थाखाय UPSC प्रिपेरेसन लानो थाखाय बड'लेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे स्टाइपेन्ड बायदि होनानै फोरोंनाय आयदा दं जागासिनो दं निस्सय जोंनि साननाय हनाया जाफुंगोन मालाबा बेनिफ्राय जोंनि मावनाय दांनाय आबादारि बिफानावबो गोदो जों आबादारि आफाद खुलिलायदोंमोन दा बेफोर गैला दा बेफोरखौ बोखांफिननांगौ दा बैगियानिक पद्धतिजों मावनाय दांनायखौबो दैदेनलांनांगोन जेरखम दा दिनै गोनोखोआरि मुगायाव हारिमु आफादखौबो जों दिनै गोदो गामियाव बैसागु जायोमोन बैसागुखौ बैसां सायाव लाबोनानै टाउनाव लाबोनानै लाइटिंजों बैसागु खालामनो रोंबायबा जोंनि फरायनायाबो बिदि जाहैनांगोन जोंनि मावनाय दांनायाबो बैगियानिक पद्धतिजों मावनो रोंनांसिगोन बोसोराव आबाद मोनसे मावनानै दौ दाब्ला थायो खुब माने पुअर जोंनि आर्थिक बेबस्थाया जोंनि थाखा फैसानि बेबस्थाया दाबो जों साउन्ड नङा गामि लेभेलाव थांनानै थानाया बिराद गोब्राब बिराद खस्थ' ओंखायनो बेफोरनि थाखाय थांनानै थानोब्ला बेफोरनिफ्राय उद्धार मोनोब्ला जों कर्म संस्कृति हाबा मावनाय हुदाया जोंनाव गैथारला खामलानि दारै मावजोबो खामलाखौबो मोनला दा ओंखायनो आं बयखौबो आङो बुंगोन जोंनि फैगोन जेनेरेसनखौ जाहाथे जायफ्रा लेखा फरा रोंखाला बाबाय बा सोरबा फरायखाला सोरबा अबस्थाबो गैला बेफोरबायदि बिदा फंबायफोरखौ आं बुंनो लुबैदों बिथांमोनाबो जाहाथे जायहा जि जायगायाव जग्यता मावखानांगौब्ला बयबो जाहाथे खामानि मावजोबथों फरायखाथारनांगौब्ला बयबो मोजाङै फरायनानै गोरों गोरा जानानै जाथिनि मेरुदण्ड जाथिनि सिनस्रि जाथिखौ दैदेनग्रा जाथिनि गिदिर खुन्थिया जानानै गसंनो हाथों बेखौ आं बोसोन होगोन आरो जोंनावहाय मोनसे बेखौ बोसोन हरबावगोन आं जोंनाव बे टिन एजआव हाबा जानाय बिराद गाज्रि कालचार जाबाय मबाइलजों बिराद गाज्रि संक्रमण दानि माबा भाइरासफोर बादि जाबाय जोंनावहाय उन्दै उन्दै बैसोआवनो मिस कल माबा कल जानानै आरो जोंनि समाज दुरबल जालांबाय लोरबां जालांबाय समाज बेबस्थाखौ गोख्रों खालामनांगौ आरो बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानांगौ जोंना बे बाल्य बिबाहखौ जेरखम आदार कास्टफ्रा थानायाव हमहोलायो जोंनाव हमहोला
जोंनो समाजा स्वीकृति होबाय 13 बोसोरबाबो हाबा जाजायो 15 बोसोरबाबो हाबा जाजायो जों कनसियास गार्जेनफ्रा बेखौ स्वीकृति होनाङा बेफोरबायदि हाबाखौ बैकट खालामनांगौ गामिनिफ्राय बेफोरबायदि जायोबा बेफोरबायदि गोरा पदक्षेप लाबासो जोंनि समाजारि बिथिङाव गोरा आरो गोख्रों दैदेनाबा आरो गुबुंले जाय मानसिया लेखा फरायनांगौ जग्यता दं जाय मानसिया खेला दुला गेलेनायनि बैसो बे बैसोआव हाबा लाय सिखिरि होसोनाय बैसोआव गान्दला हमनाय बैसोआव हाबा लायोबा जोंनि समाजा बिसि गोरा जागोन बेखौनो आं बुंदों जोंनि जाखांफुनाय लाइमोन बिदा फंबाय बिनानावफोरखौ जाहाथे जोंनि हारिनि जौगानायखौ गोसोखांनानै जाहाथे बयबो सांग्रांथि जानानै बेफोरबायदि हाबानिफ्राय गोजानाव थानानै जाथि फोसाबनाय जाथि दैखांनाय फरायनाय मावनाय दांनायाव गोसो होनानै हाबा हुखा सामाजिक बेबस्थानि गेजेरजों जाखायो बे सम जाब्ला गार्जेनानो होखायो दाना गावनो गाव निजे गार्जेन बादि जानानै हिनजाव लाबोनानै फैग्रा मोनसे अबस्था जाबाय बेफोरखौ जों गरि होनांगौ बेफोरखौ साबधान होनांगौ जोंना खुनु सिस्टेम गैला हिनजाव लाना फैबानो हाबा जायो खिन्थु दस्रा समाजाव दिनैसिमबो बे रोखोमा जोंनाव आइ आफा होननाय सोदोबा गोमालांबाय बोराय होनो आफा सोदोबानो बिलुप्तिर पथत माने गोमानायनि लामायाव थांबाय बेनिखायनो आं बे आफा आइ सोदोब बेफोरखौ आं दोनबाय थाजानो लुबैदों जोंनि नेक्स्ट जेनेरेसनखौ मा बाबासो होनग्रा जाबाय हारिनि सोदोबखौनो बाहायला जाहाथे जों बे जाखांफुनाय जोंनि फिसा फंबाय बिनानावफोरखौ आं बे आइ आफा सोदोबखौबो दोनफिननांगौ मख'नांगौ गाबज्रिनांगौ आरो समाजखौ फोसाबनांगौ गोजोन्थों गोजोन्थों